जोहोलावजोफ्रा दाउनि आगोमा जिउखौ बावनानै 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय। Hanja, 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 hanja,
बिसि आरो बिटिआरखौ फोजाबावबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोन्थाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखानि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा बर'फोर खौसे जा दाबो सम दङ मानोना जोंनि सोमावसारनायनि मोन्थाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदों गुबुना हनै जोंखौ दैसासो साफिनबावबाय नङाब्ला बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन फै जों बयबो खौसे जानो